Mari isu. Oh, ini mah lokal mah beli. Lokal sih. Sah. Mari gizep. Beli. Apa mesti beli? Mesti beli. Oh, shot. Sekali bukan aja anak guna. Muzang marli. Sana sih anak ini miramis mana sombarau. Birajar lah. Sombarau miramis na. Upah gaya apa sih nalik gedung mulai sana yang udah ke. Kacau nggak? Oh, deh. Sombarau birajar lah. Kita usir coba ya. Fै मोनफैबाय जों नै दायो एबार खोन्थानोसै मानसिफोरखौ सारिगिदिं गासिबो नै खाना जाग्रा गोजा ओरैबायदि मोजां प्लेस सोरबा जुदि फैनो गोसो दंबा फैनो हागोन इयाव जाफैबावनो हागोन नै हेलौ नमस्कार हेपि निउ इयार दासो खोन्थाबाय फै जोङो जास्ट मोनफैबाय माने दायो मा लाबोखो नै नोंसोर माने जास्ट थांदों आरो दायो ओमफ्राय नै हसेन हवानाय हसेन हवानाय हाय हेपि निउ इयार सिगलागना बुरि सिगलागोन दा मा सिगलाबाय गासिबो दासो मोनफैबाय आङो बार खोन्थालांसै दायो गासिखौबो ओरैजाय आरो जुदि सोरबाफोर फैनो गोसो दंबा फैनो हागोन हार्डि नेকি हार्डि सबासे नेকি নিৰ্বাঙাটো ইমান টান না এনেকুৱা বঢ়িয়া দেখিবি চব বিলি পৰিম এইটো আমাৰ দেই পিকে মিন্স মানে নিজে অলপ কৈ দিলে ভাল এফালে আমাৰ ফিল্টাৰ না ফিল্টাৰ পানী লোকেল একেবাৰে লোকেল এইবিলাকে কয় লোকেল দেই নেচাৰেল মানে ন নিজে প্ৰডাক্ট কৰে নিজে বনাই নিজে খায় ন হয় নহয় এইবিলাক কিন্তু বঢ়িয়া দেই আমি যিটো মাল খাইছোঁ নহয় জানো কেতিয়াবা কি কেমিকেল আছে ক'ব নোৱাৰি নহয় এইবিলাক হ'ল নিজে বনোৱা ঘৰৰ পিয়ৰ ন ঘৰৰ फै जों लास्ट एन्डिङाव एबार एसे खोन्थालांबावसै आं जादों लोंदों मालाय बेसराफ्रा ओरैबायदि मोजां बे जाहैबाय जोंनि जियादल दैमायाव नोंथांमोना जुदि नायबाय थालांबादो जुदि फैयोबा गाबोन जुदि फैयोबा फैबावनो हागोन आरो ना ओरैबायदि फ्रि ओरैबायदि जायगा ओरैबायदि मानसि नुदोंना सोरबा जाबाय जोब्बाय आरो खोन्थाबाय आङो सोरबा मालाय जाखांबाय मा ओंख्रि मोनजाखो अमाथोरजोंलाय बुरिया जादोंलाय गोथावथार जादों बायदि मोनदों गोथाव जादों ना आच्छा मा बेदर संदों मा बेदर आलु अबेनि सोरा अबेनि बर'ना देउरि माथो रावफ्रा एसे बोरैबा नुदोंलै खोनादों माथो रावफोरखौबा आंनि नामा ना आंनि चेनेल ना राजु धनश्री सार्च खालामबा मोनगोन नोंथांमोना जुदि नायोबा नायनो हागोन आरो जुदि फेसबुकाव जुदि नायोना नोंथांमोना राजु बसुमतारी सार्च खालामना नाय आदामोना बबेनि होनदोंमोनलाय लालगुजान ना ओमफ्राय माथो बाजेमोननि रावफोरालाय एसे माथो हारसा स्टाइलसो थाङोब्रा माने जों माने हारसा गामियाव थाना देरनाय नालाय औ जों बर' गामियाव जों लाबोबाय औ दा एसे रोंबाय आच्छा ओरैनो जेनेबा नोंसोर बे गामियाव थानाया खै बोसोरसो जाखो नोंसोर उन्दैनिफ्रायनो दंखायो ना मा उन्दैनिफ्रायनो ना आच्छा ओमफ्राय एक्सुवेलि जेनेबा नोंसोरनि आबौ आबैमोननि जोनोम जायगाया अबाव मोनो जेनेबा मिथिगौ ना बेसेबां सनाव फैनाय नोंसोर मिथिगौ ना आच्छा जोंबो जेनेबा खाना जाफैदोंमोन ओरैबायदि मोजां मोनबाय आङो ओरैजाय गासिबो खोन्थाबाय सोरबाफोर जुदि फैबावनांगौ दंब्ला बेयाव जोंनाव फै जाफै ओरैबायदि मोजां प्लेस बे जाहैबाय आंथ' बारे खोन्थाबाय दङ माने जियादल एखेबारे खर'आव आरो बियो सोब माने बे जाहैबाय जोंनि माने पिकनिक स्पट दै
Deh, bang, dalamku bisa kental ini. Mari muka, yang dia nak. Puria, Puria. Kino जोंना बक्सा दिनै माने बेटारिया न'आव सार्ज खालामनो मावदों खिन्थु सार्ज खालामनो मावनायखाय माने बक्सा एसे खम जाबाय जोंना बेटारि गैला Mama sakit sih kental dah. Mama sakit, mama lagi जोङो दिनै गोदान बोसोरा दिनै बिराद मोजाङैनो थांबाय ओमफ्राय जोङो माबा बेदरथ' खिन्थु जोंना मा दिनै एवाखै आरो जोङो ना एकदम अनलि माने रास्टिं एकदम रास्टिं खालामना हांनानै माने बर'नि गुबैखौ हांना जानाय हांनानै जाबाय आरो जोङो ओमफ्राय जोंना जौनिया मामोनथाय र' जों दिनै लोंनाया जौ 69 जोङो सयजनजों माने आराय बथल लोंनाय जाबाय आरो माने गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जों ओरैबायदि गोसोखौ हमथानो थाखायनो जों माने लोंनाय जाबाय नङा होमबा माने लोंनाय जानाय जों माने गोदान बोसोरखौ बरायबाय नङा होमबा अके बिदिब्ला जों माने दिनै गोदान बोसोरनि नामैहाय जायै लोङै जोङो गोदान बोसोरखौ बरायबाय आदा मोनसे एसे रायलायनोसै आङो आदा मोना मा एवनाय मा आइटेममोन आदसा ओमफ्राय मा लादोंब्रा नों गोदान बोसोरखौ नोंसोरो माबोरै बरायहरखो दे थिनहरबाय जाहाथे माने मोजां थानांगौ मोजां फैफिननांगौ बास बे आरो थिग আছে ओरैबायदि गारि हाबाब ना बाब ओरैबायदि गारि ना आरो इसोर दंबायसो नङा होमबा ओरैबायदि गारि एसे खोन्थाबाय आङो बे जाहैबाय माने उरासल'सो नङा होमबा ना उरासल नङा होमबा जोंबो जाबायबो लोंबायबो एसे फैबाय नङा होमबा माने गोदान बोसोरखौ जों एसे जायै लोङैनो मोजां जों बरायहरबाय दा माने पुरनाखौ जों माने बिदा हरबाय दा गोदानखौ वेलकाम खालामबाय ओमफ्राय दायो एसे माखासे गारिफोरखौ एसे खोन्थानोसै आं बेयाव माबायदि मानसि आरो माबायदि माबाफ्रा गारिफोरा सोरबायदि माबायदि फैयो नङा होमबा ना खिन्थु बेयाव माने मोनसे आइटेमखौ मोजां नुदों आङो माखासे गारि पार्किं एसे बानायदों आरो सेफटि ओमफ्राय सोरै खोन्थालांसै आङो दै ओरैजाय ओमफ्राय माखासे लोगो मोनबाय आङो बिसिनाव एसे खोन्थानोसै वेलकाम टु हेपि निउ इयार Same to you bro सेम फेन्सिं लासै नङा होमबा माबा Happy New Year same to you आंजों दायो मा जाबाय बिसोर माने बर'निसो होनबाय आङो दायो आंनि माने बेस्ट फ्रेन्ड बिसोरो बे जाबाय जोंहा मेलि ओरैजाय नर' नङाब्रा फाथो ओमफ्राय ओरैजायखौ मा होनोमोनलाय रकि दले जेनेबा जोंनि माने आसपासनि खाथिनि आरो ना बिथाङाबो जाबाय माने मिसिं संगठननि आं नामफोरखौ माने डिटेल्सखौ होला बिथाङाबो सेम माने आंजोंहाय बिसोर माने बर'आव माने रोंगौ आरो ना थेवबो माने इमान माने जेनेबा रायलायो आंनाबो माने प्रनाउन्सियेसनफ्रा माने मोजां जायाथ' थिग बेबायदि होननानै बिसोरबो खिन्थु बर'खौ टटेलि माने मिथिगौ आरो बुजियो बोराय बोसोरखौ बिदाय हरनायजों लोगोसे माने फैबाय थानाय दा गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे बिथांमोनाबो माखासे बेरायफैबाय नङा होमबा ओमफ्राय दे बुंदो दानिया आं रायनायसै दे लोगोफोर बिथांमोना बर' रोङा आं बर'नि सोंसै दे बुंदो गोदान बोसोरखौ माबोरै बरायखो आरो बोराय बोसोरखौ माबायदि बिदाय हरखो बुंदो दाना हासानि बुं কৰোণা বছৰটো কালি আমি পুৰা ৱেটিং নাইটত মানে বম চম ফুৰাই মেলি পুৰা মানে চাউণ্ড ডিজে লগাই মেলি পুৰা ফূৰ্তি আমি শেষ কৰিলোঁ আৰু 12 বজাৰ লগে 12 বাজি 1 মিনিটত আমি ডাইৰেক্ট মানে কি কয় ৱেলকাম কৰিছোঁ পুৰা মানে 20,000 এবভ মানে বম ফুৰাই দিছোঁ কালি बेनिफ्राय बे जायगायाव एसे खोन्थादो बे मा जायगा माबायदि मानसिफोरा फैना फैयो यारो खबर न जेनेबा गरमानु कोट परा है केनका बुले जगा प्लेस न মানে বহুত দূৰৰ মানুহ আহে খোৱা কৰিবলৈ পাৰ্টি খাবলৈ নিউ ইয়াৰ পাৰ্টি মানাবলৈ পিকনিক প্লেस হয় और जगह तो आप लोग देखिए ना है कि नहीं आप लोग ये इस चैनल के जरिए आप लोग देखिए आप लोग का यह जगह कितना सुंदर है कितना अच्छा है ना तो इसलिए हम ये बोलना चाहता हूँ कोई अनजान आदमी होने से भी आ सकता है आप लोग पिकनिक प्लेस में पार्टी कर सकता है यहाँ में कोई दिक्कत नहीं है यहाँ पे हम लोग है सब मिलजुल के यहाँ में कोई प्रॉब्लम नहीं है ठीक है सर थैंक यू मिलिंग नाउ एनीवे मिलिंग को कोठाय ना हुडी का मालिक को हम बोल रहे हैं हैप्पी न्यू ईयर ओमफ्राय आङो मय ऑल द बेस्ट मय आपना मिलिटा मय डाबल को माने बयखौ माने ओके मानुটো मुटको অলপ পইচা দেই মই কথা এটা সুধিম মিলিটা
দেই আপুনি মানে আজি মানে নতুন বছৰত কেনেকুৱা মানে আপুনি নতুন বছৰটো মানে আদৰণি ল'লে আপুনি এইটো অলপ মানে মোৰ চেনেলতে থৈ দিয়ে মোৰ মানে ভিউৱাৰ্ছবিলাকত অলপ ভালকৈ বুজাই দিব আপুনি ধন্যবাদ ৰাজু নতুন বছৰটো আমি এইভাগে আমি আদৰিব লাগে যে যাতে পুৰণা বছৰটো আমাৰ কাৰণে একো বেয়া নাছিলে তথাপিতো আমি নতুন বছৰে এটাত আহিছোঁ যাতে চবে কুশলে মংগলে আহিব লাগে আৰু বহলাই ক'লেতো বহুতখিনি আছে বিশেষকৈ তোমাৰ ছাবস্ক্ৰাইবাৰকেইটাক কৈছোঁ এই জেগাটোৰ কাৰণে মই অলপ প্ৰমোট কৰিব বিচাৰিছোঁ মানে ইয়াত মানে নানা ৰকমৰ ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্ট আপ টু আউট অফ ডিষ্ট্ৰিক্ট ধেমাজি তাৰ মানুহ আহে কিন্তু ইয়াত একো চিন্তা কৰিবলগীয়া মানুহ নাই আমি ইয়াত যিমানখিনি ইয়াত লোকেল সংগঠন হওক বা ল'ৰা হওক আমি ইয়াত যিমানখিনি আছে চোৱা চিতা কৰোঁ কোনো চিন্তা কৰিব নালাগে ইয়াত আহিব পাৰে জীয়াদল মুখ বুলি ক'লে চবেই জানে অৰুণাচল টাচিং এইটো ৰাস্তা এতিয়া PMGY কনষ্ট্ৰাকশ্যন চলি আছে ইয়াত একো চিন্তা কৰিব নালাগে ধেমাজিৰ পৰা আহিব পাৰে লখিমপুৰৰ পৰা আহিব পাৰে NSPCৰ পৰা আহিব পাৰে ইয়াত কানেক্টিভিটি ৰোড একেবাৰে ইজি হ'ল তাৰ কাৰণে অকলে আহক জীয়াদল মুখ চাই যাওক সি আৰু নেক্সট ইয়েৰে ইয়াতকৈ বেছি সমাগম হওক এইটোৱে কামনা কৰিছোঁ আৰু এই নতুন বছৰটোত চবে মংগল হৈ থাকক এইটোৱে ধন্যবাদ ঠিক আছে आङो दायो माखासे आङो दायो आंनि बिसोर माने बेस्ट फ्रेन्ड आरोना बेस्ट फ्रेन्डबाबो माने जोंनि खाथिनिनो बिसोरो बिथांमोना माने सानफ्रामबो लोगो मोनबाय थायो जों रायलायबाय थायो थेवब्लाबो माने दिनै गोदान बोसोरखौ लानानै जोङो नैबे जियादल मुगाव जोङो मोनसे माने गोदान बोसोरखौ बरायनायनि नामै जों माने मोनसे पिकनिक बा पार्टि मोनसे जानो फैबाय आरो जोङो बिनि गेजेरावनो जों माखासे मानसि लोगो मोनबाय आरो माखासे जों आं खोन्थाबाय नोंथांमोना जुदि नायनानै जुदि माबायदि मोजां मोनखो आरो माबायदि गाज्रि मोनखो आरो जुदि सोरबाफोर जुदि फैबावनो दंबा पार्टि जानो जुदि गोसो दंब्ला जोंनि नैबे जियादल मुगाव फैनानै आरो खानाखौ जाफै आरो जेबो प्रब्लेम गैया बेयाव सोरबा आदि मिसिं मिरि बा बर' सोरबा माबा जाथि खुनु प्रब्लेम गैया फै आरो